लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउट्युब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे बैसागुनि आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट्स लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय आगै दांदुलि। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आगै दांदुलि आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो जोंहा DK दैमारि फ्रायजन इउट्युब चेनेलनि आन्दारावहाय। आरो बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लिना बसुमतारी बिथांजों लोगोसे देबाजित दैमारि बिथांमोनखौ। आरो बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बर'निनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सलिका बसुमतारी बिथांजों लोगोसे कपिल स्वर्गियारी बिथां। आरो मिउजिकखौ होदों केनि स्वर्गियारी बिथां। कनसेप्ट एन्ड डाइरेक्सनखौ खालामदों अनिरुद्र बसुमतारी बिथां। DOPखौ खालामदों शान बर'। करिय'ग्राफखौ खालामदों सन्जु बसुमतारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आगै दांदुलि आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि शुटिंआथ' जोब्बायानो। दायो नोंथांमोना साननैसोनि गेजेरावनो DK दैमारि फ्रायजन इउट्युब चेनेलनि आन्दारावहाय नुनो मोनसिगोन लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना आं बेनिनो शुटिंनि मोननैसो भिडिअ क्लिपखौ होनानै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। सोलिगासिनो आयु शुटिं सोलिगासिनो नै Cameraman ada di masa. This is ada Mulen. Yeah. Choreographer. 1, 2, 3 and action. स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बे गोदानै फैनो गोनां आगै दांदुलि आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोर एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। आरो नायनो थाखाय एसे नेना थाथ'दो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।